जोंनि बे दुलाराय अजित बाथौ धोरोम आफादनि मोनसे आरज खोरथि एबा सादु रिसिफोरा ध्यान खालामदों। दा बे ध्यान खालामनायावनो गासै बेमार आजार आरो न'खरनि माखासे उसुबिदा निदान खैफोद आफोद बेफोरो जाय बिथांमोनहा फोथायसारनानै बे धोरोमाव फैदों बिथांमोनहा आरायग मोनगासिनो आरो बिनि गोबां फोरमान दं। बे फोरमानफोरखौ जोङो बेवहाय बुङोबा गोलाव जागोन। हेलो गाइसमैन, गिबियावनो आंनि SBXM ब्लग चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लाहोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिनो हाखाबाय जानांगौ आं बबे जायगायाव थांगोन आरो मानो थांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो बुजिनो मोनगोन। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा आसाबारियाव अजित बाथौनि मोनसे मन्दिर दं गिदिरनो। बेयाव आं थांनो नागिरदों दा। बाहाय आरज खोरथि होननाय जादों, माने गुरु ध्यान खालामनाय। बाव थांनो नागिरदों आङो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मा सोंथि सोंनो हायो आं नाजानि। बिराद मानसि फैदों नै, गारि दा जों सिङाव हाबलांसै आरो दा सिङाव हाबलांसै जोङो नै। मानसियानो गोबां मानसि, दा थांबावबायसो माखासे थांजोब्बाय माखासे। दिनै दा थांसै सिङाव हाबलांसै नै गेट बेल। गोबां मानसि फैदोंमोन जेवनो। सोर नागिरदों? दा नै गारि दं जों। दा थांसिगोन जोङो। दा सोंहैसै आरज खोरथिया माखौ होनो, दा सोंहैसै जोङो मा होननाय जायो। आरज खोरथिनि सोमोन्दै सोंहैसै दा थांगासिनो। सान्दुं गोसायाव नै जोबोद खस्थ' मोनबाय सोरबाथ'। सोरबा नेनांगासिनो नै। गोबां मानसि दं, थांबायबो फुंनिफ्रायनो थांलाय फैलाय। गोबां मानसि बिहिर, जेरावबो मानसि। बाहाय बुंफोरना होयो आरो नों मा मिजिं लानानै नों बाव आरजिफैदों बेनि सोमोन्दै नों खोन्थाना होदो बायलुंगिरिफोरनो। ओमफ्राय बायलुंगिरिफ्रा बुंफोरना होबाय बोराइ बाथौनियाव। गोबां बिहिर नै मानसिफ्रा। जायगाखौ मोनलाया, गोबां मानसि दं। बिसोर ध्यानाव दं दा नै। बिसोरो सासेबो रायज्लायनो मोना बिसोरो दा। बायलुंगिरिफोर ध्यानाव दं बिसोरो। सादु रिसिमुनि ध्यानाव दं दा बिसोरो। दा बिसोर रायज्लायनो मोना, ध्यानाव दंजोबो। जममाला सानगासिनो। गोबां मानसिफोर फैदों, गोबां मानसिया फैदों थांदों। गोबां सुबुंफोर नै दा जमा जानानै दङ नै, रावबो हाबनो मोनाखै नै दङ। नै बिसोर फैखांजोब्बासो दा ओरै बिसोर थांनो मोनगोन आरो नै। गोबां मानसि दं लोब-लोबनो। गोबां सिमां मिजिं लानानै फैदों गाव गावनि साननायफोरखौ जाफुंहोनो थाखाय। रुंसारि जालांबाय नामा? रुंसारि जाबाय। आदसा थिगैनो दङ। खुलुमबाय। दिनै बेवहाय प्रग्राम जानाया जाहैबाय जोंनि बे दुलाराय अजित बाथौ धोरोम आफादनि मोनसे आरज खोरथि एबा सादु रिसिफोरा ध्यान खालामदों। दा बे ध्यान खालामनायावनो
गासै सिबियारिफोरा गावनि न'खरनि बा गावनि जिउनि माबा मोनसे राहा मोननो थाखाय फिथाइ प्रसाद बावनानै बे साधु रिसिफोरनाव ध्यान खालामनाय साधु रिसिफोरनाव आशीर्बाद बिफैदों आरो माने थांनानै थानायाव जाहाथे सुखु सान्ति जालाङो आरो न'खराव जेंना जाहोन खैदां खैफोदनिफ्राय जाहाथे बारग'नो हायो ग्रह सान्ति जालाङो बेखौ आसा खालामनानै आसा मिजिंनानै बेयाव जोंनि सिबियारिफोरा बे अजित बाथौ धोरोम सिबियारिफ्रा ज' फैनानै फिथाइ प्रसाद लानानै आर'ज गाबफैयो। अजित बाथौ धोरोम सिबियारिफोरा बेबायदि माने फिथाइ प्रसाद लानानै गुरुखौ गोसोखांनानै बा इसोर बाथौ बोराइखौ गोसोखांनानै आरजिनायनि गेजेरजों न'खरनि गोबां समस्या बा गावनि देहानि लोमजानाय साजानाय बे समस्याफोरनिफ्राय आरायग' मोनो। बेनिखायनो गोबां मानसिया आरायग' मोनबाय आरो आरायग' मोनबावनो थाखाय दिनै बेबायदिनो रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै बाहागो लाफैयो आरो आरजिफैयो। 1999 मायथाइनिफ्रायनो सोलिबोबाय थादों आरो बेबायदिनो सोलिलांबाय थागोन। बोसोरसालिया हिसाबै जायो नभेम्बरनि 1 अक्ट'निफ्राय 3 अक्ट'सिम सानथामनि हाबाफारिजों बे आर'ज खोरथि फोरबोआ खुंजाबाय थायो। फुजाखौ होजेनबोदों। बेनिखायनो जों बे बाथौ गोथार सानखौ बोसोरफ्रामबो 15 अक्ट'खालि खुंनाय जायो आरो बेजों लोगोसे जोंहा बोसोरारि गुरु नुजाथि फोरबो दङ गुरु दर्शक सभा गुरु दर्शक आरो सभा बेखौ जोङो जानुवारिनि 17 अक्ट'निफ्राय 17, 18, 19, 20 अक्ट'सिम सानब्रैनि हाबाफारिजों जों बोसोरफ्रामबो खुंनाय जायो। बेयावबो गोबां जोंनि सिबियारिफ्रा फैनानै गुरुजों नुजाथि फैयो आरो गुरुखौ सन्मान लाफैयो आरो बेयावनो गिदिर मोनसे सभा जायो आरो दा गुरुआ बे जोंनि बर' हारिनि थाखानाय बाथौ धोरोमखौनो गुलाय गुजाय जानायखौ नुनानै बिथाङा इसोरनिफ्राय मोनसे गोहो मोननानै बे बाथौ धोरोमखौनो फोसाबनो होननानै बिथाङा बुलि हुदाखौ बोखारनानै फिथाइ प्रसादजों सिबिनाय हुदाजों दिनै बिथाङा बे बाथौ धोरोमखौ फोसाबफैदों आरो बिथाङा जेब्ला 1961 मायथाइमोन बे बाथौखौ फिथाइ प्रसादजों फुजा होजेनदोंमोन। बे समाव बिथाङा 14 बोसोरल' बैसोमोन। बे 14 बोसोर बैसोआवनो बिथाङा माने गोबां धोरोमनि गोथौ सिन्था खालामनानै सानखांनानै बर' हारिखौ माबोरै फोसाबलांनो हानो बर'नि समाजखौ बोरै गोग्गो खालामलांनो हानो बेखौ नोजोर बोनानै बिथाङा बे धोरोमखौ फोसाबनो थाखाय बिथाङा इसोरनि गुन गोहो लानानै दिनैसिम बिथाङा फोसाबबोदों आरो दा बेबायदिनो गोबां सोलोंसाफ्रा गुरुनि बोसोननि साजों गोबां राहा मोनदों। बे आर'ज खोरथिनि गेजेरजोंनो माने जोंनि बे अजित बाथौ धोरोम आफादा बे 1961 मायथाइनिफ्रायनो सोलिबोजेननाय जादों आरो आङो 2006 मायथाइनिफ्राय आङो बे धोरोमाव हाबदों। आं गिबियाव आं बाथौ धोरोमानोखामोन बुलि बाथौमोन बेनिफ्राय आं नैबे अजितनि बे अजित बाथौ धोरोमाव हाबफैनाय जादों आरो बिनिफ्रायनो आङो बे धोरोमनि क'क्राझार जिल्लानि बानजायगिरि हिसाबै आङो बिबान लानानै बे धोरोमनि हाबा मावबोदों आरो दा नैबे दा जि ध्यान खालामबाय थादों बे ऋषि बा साधुफोरनिनो आङो गाहाय आफादगिरि हिसाबै आं दा बे धोरोमनि खामानि मावबाय थादों आरो आंनि मुङा हरेश्वर बसुमतारी क'क्राझार डिस्ट्रिक्ट। खुलुमबाय आङो दुलाराय अजित बाथौ धोरोम आफादनिनो मेराफोरनि सासे आफादगिरि आंनि मुङा फंबाय नार्जारी आं सिंग्रिनि अजित बाथौ धोरोमनि मिरु आफादनि बिबानखौ 2019 मायथाइनिफ्रायनो मावबोदों।
न'खरनि गोजोननाय मोन्दों बे जाबाय आरो बेनिफ्राय जोंनि बे उदित बाथौ धोरोमनि गासै भक्तफोरनि हास्थायआ बेसेबां मोजां आरो गाज्रि बेखौ जोङो सोदांनानै मोनजोब्बाय दा थारैनो नंमारगौ उदित फैबाय सासे फारगुरु जानानै दिनैहाय बेसेबांबा गोबां सुबुंफोरखौ जिउनि रैखा होगासिनो दं दा बिथांनि जिउआव जाय फैदों दुखु खस्थ' मोननाय आरो माखासे गोजान गोजान जानाय बिथांमोनहा गासैबो बे धोरोम फैनानै खुरुनो थागोन आरो जोङो बे धोरोमनि थाखाय खामानि मावनो थाखाय गोबां आवगायगासिनो दं आरो आवगायलांनो थागोन आरो जोंनि बे फोरबो फालिनायाव दिनैहाय नोंथांमोना नुबाय सुबुंफ्रा फैनानै बाहाय गाव गावनि फोथायसानायखौ लानानै दिनैनि बे फोरबोआव फिथाइ सामथाइ बिबार लानानै आरजिफैदों आरो बे आरजिनाया मानि थाखाय आरजिनांगौ बेखौ जोंहा दहाय सिगाङाव जाय हरिचर बसुमतारी बिथाङा बे धोरोम बेनो एसे मा होनो बेखौ बानजायगिरि आरो दा बिथाङा बुंलांखाबाय आरो बिदिनो गोबां फोरमान दं बे फोरमानखौ जों मोनगासिनो दं बेफोरखौ जोङो उनावहाय रायजो राजाफोरनिसिम फोरमायथिनो हागोन बेमार आजार आरो न'खरनि माखासे उसुबिदा निदान खैफोद आफोद बेफोरो जाय बिथांमोनहा फोथायसारनानै बे धोरोमाव फैदों बिथांमोनहा आरायग मोनगासिनो आरो बिनि गोबां फोरमान दं बे फोरमानफोरखौ जोङो उनावहाय बुङोबा गोलाव जागोन दा बेखौ जोङो लासैनो होलांबाय थागोन आरो बेनि थाखायनो माने जाय बिथांमोनहा फैनानै आरायग मोनदों बेखौ नुनानै जोंनि बे उदित बाथौ धोरोमाव लोब लोब सानफ्रोमबो माने बाहागो लाफैगासिनो गुबुन गुबुन धोरोमनिफ्राय फैनानै जोंनि बे गोदान गोदान जानानै हाबफैगासिनो आरोखि माने आरायग मोनगासिनो मोनदों माने बुंनांगोन माने जायहा गोरोबो जायहा फोथायनाय आरो गुरुखौ फोथायनाय इसोरखौ फोथायसारनानै जाय फैयो बे माने आरायग मोनगासिनो आरो बेबायदिया जोंना बहुद माने फोरमान हिसाबै दङ आरो